खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जों आसलते जोंखौ जाय मोखांखौ नायनानै जोंनिखौ बुजिना मोनो ओंखाम उखैदोना दै गांदो जाय मानसिया जोंखौ माने नुबानो बडि लेंगुवेजखौ नुबानो मिथियो जे जों माखौ लुगैदों नाथाय बै मानसिखौ जोङो उनाव थांनानै माने बुजिना मोना बा बियो मा लुगैदों जोङो मिथिना मोना आरो थिग बे बाथ्राखौनो बुजिगोन जोङो मोनसे स्ट'रिनि थ्रुयै नोंथांमोना स्ट'रिखौ नायलांबाय था जोबोद मोजां स्ट'रि आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो खावलायहरो दि जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो मोजां मोनोबाथाय आरो लोगोसे बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय दिनै रायलायगोन बिफा फिसालानि माने स्ट'रि जेराव महेश होननाय सासे माने बैसो जानाय गावनि साख्रिनिफ्राय रिटायार जानाय सासे बोराय मानसि बे रिटायार जानानै न'आवनो थायै थायै बर जालांबाय हिनजावाबो माने बे दुनियाखौ गारनानै थांनायसै आरो उनाव हारसिंनो बे माने न' सिङाव बेसेबां थाबाय थानो मा मानो होननानै माने बर जानानै सानसेखालि गावनि पेन्सननि एसे फैसाजों गंसे एन्ड्रइड मबाइल बायनानै लाबोनायसै दा मबाइलखौथ' बायनानै लाबोबाय नाथाय जेबोखौनो रोङा बेयाव माबोरै मा खालामनांगौ मा जेब्लाबो मबाइलखौनो लाफेराखैमोन आरो फिसालाया गंसे माने प्राइभेट कम्पानियाव साख्रि मावो आरो सानसेखालि बिदिनो मोना मोना साख्रिनिफ्राय खोब मेंनानै फैनायाव बै हिनजावा दै गिलाससे लाबोना होफैबाय थिग बे टाइमावनो बै महेश होननाय मानसिया बिफाया अर्थात बै मानसिनि बिफाया मबाइलखौ लांनानै बै मानसिनि माबा गथ'नि गावनि फिसालानि सिगाङाव हैनायसै जे बाबु आंनो एसे खोन्थिना होनाय मबाइलखौ माबोरै माबानांगौ सालायनांगौ जों माने बिराद बोसोरनि गोबां बोसोरनि जों रागा माने जमायना थानाया जों दिनै माने खुगाखै गबोनाय रखम ओरैबायदि रायबाय बिफाखौ मा थादक जादों नोङो दासो मबाइल सालायनो माबादो मा खामानि दङ मबाइलाव नोंहा हेन तेन गोबां बाथ्रा बिदि न'आव बिफाया सानबाय आं मा दाय मावमारखो आंथ' जास्ट मबाइलखौ एसे सिखायना होनो थाखायसो रिकुवेस्ट खालामदोंमोन बिदि साननानै बिफाया बे जायगानिफ्राय उथिना थांना गावनि रुमाव थांनानै गावहा हारसिंनो ओरैनो थुलु थाला माबाबाय थानोसै मबाइलखौ बिदिनो साननैसो उनाव बे फिसालाया आरो फैनायाव माने बिफाया फिसालानि सिगाङाव थांनानै आरो खनसे खोन्थाहैबाय जे बाबु ओइ जोंहानि खाथियाव थानाय नानिया आंनो फेसबुक खुलिनानै होदो आरो आं एख' बुजिना मोनाखै एसेल' नों आंनो खोन्थाना होननाय सम नाथाय खालिबो बिफाया फिसालानि रायजानायनि उनाव माने अनगा जेबोखौनो मोनलाङासै बे खालिबो फिसालाया खोब रायनानै हरबाय बिफाखौ बिनि उनाव खालि हराव खोब हर गेजेरालागै बिफानि रुमनि जि लाइट दंमोन बे जोंनानै थानाय नुनानै फिसालाया हराव उथिनानै खिरखिखैजा एसे नाहरबाय मा खालामदों होननानै आफाया नाहरबा बिफाया मबाइलखौ सेरबायदोंमोन मबाइलावनो माबा माबि खालामबायदोंमोन बियो हारसिंनो बेखौनो नुनानै फिसालाया होनबाय पाग्ला जामारबाय इयो बोराया साननानै गाव उन्दुना थानायसै नाथाय अखानायै फुङावनो जोंहा बयनिबो मोनसे हुदा जालांदोंना आजिखालि जे फुङावनो उथिना मबाइलखौ खनसे चेक खालामनाय नटिफिकेसन बा नेटखौ अन खालामनानै खनसे फेसबुकआव स्ट'रिफोर माबाफोर नायथारो आजिखालि थिग बिदिनो बे फिसालायाबो मबाइलखौ माने दिहुननानै गावनि नेटखौ अन खालामबाय आरो अन खालामनाय लोगो लोगो फार्स्ट नटिफिकेसन मोनसे फैदो जे गावनि बिफाया गावनाव माने फ्रेन्ड रिकुवेस्ट गथायनायाव बे फिसालाया एक्सेप्ट खालामबाय खालामनानै नायबाय
नायबाथाय बिफानि फार्स्ट माने फट' गांसे हेगारदो बियो नेटआव गावनि फेसबुकआव आपल'ड खालामदो आरो बै जाबाय बै गावनिनो फट' माने महेश बोराइनि फिसालानि फट' आरो बेयाव माने एडिट खालामनानै माने लिरनाय दंमोन हेपि बार्थडे बाबु आरो नों चिर जीवन खुसियै था। बेखौ नुनानै फिसालाया माने मेगन मोदै लाखिनो हायै माने हारसिंनो खोब माने दुखु मोनबाय आरो सानबाय बेखौनो आंखौ आफाया बिराद माने सोंबाय थादोंमोन माबाबाय थादोंमोन नाथाय आं आफानि माबाखौ अननायखौ बुजिनानै मोनासै माबोरै आं बिदि गोरोन्थि मावनो हानाय। जाय मानसिया आंखौ साइकेल उनाव दिखांनानै बाजार गला फुजा मेला नायनो लांबाथाय आं बिनायनि सिगां बे मिथिखायोमोन जे मा बुस्थुखौ आं लुबैयो। माब्लाबा स्कुलनिफ्राय फैबा आं दै गांदोंना गाङाखै आइ आफाया सिगांनो मिथिग्रोखायो ओंखाम उखैदोंना दै गांदो। नाथाय आं दिनै आंनि आफाखौ मा बेबहार खालामनानै साननैखौ माबाबाय बिदि साननानै बियो खारलांनानै बिफानि आथिङाव हमनानै निमाहा बिबाय आरो बिफाखौ माने बजबनानै लाबाय। गतिके जोङो गासैबोआनो जायो मथा मथि प्राय 98% मानसिफोरानो जोंखौ जेरै बिमा बिफाया अननानै बा माबा फेदेरो बा जोंनि गासैबो दुखु खस्थ'खौ बिमा बिफाया मोजाङै मिथिगो। नाथाय जोङो देरनायनि उनाव बै बिमा बिफानि एसे एला खुसिखौ जों मानो बुजिनानै मोना आरो जोङो बेफोरखौ बुजिनोबो सेस्था खालामा। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आरोबाव खनसे खावलायहरबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।